गासैनिबो खुलुमनाय आं गिबियाव जासिग्रोबाय दिनैहाय खोब मोनसे रंजाथावना सान जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन जोङो मिथिगौ 1973 मायथाइनिफ्राय लानानै 2023 मायथाइसिम जे जोंहा रुनिखाता शान्तिपुर समबाय समितिया 50 बोसोराव आगान सुरबायमोन दा बे 50 बोसोरनि गेजेराव थांनाय जोंहा 18 मे खालि नमिनेशन होखांनायनि उनावहाय 28 मे खालि जोंहा मोनसे बिसायख'थि जानानै थांदोंमोन बे बिसायख'थिखौ लानानै दिनैहाय मैया आरो दिनै साननै जों बे बिसायख'थिनि जे फिथाइ बे फिथाइखौ फोसावनो थाखाय जोङो भट साननाय हाबाफारिया सोलिबाय थादोंमोन दा दिनै फैयै फैयै जोङो साननै बेबादि जे बिसायख'थिनि जे फिथाइ जों बेखौ साननानै दिनैहाय जोङो जोंनि थाखाय मोनसे देरहासारनाय मोनसे सान हिसाबै जों दिनै मोननो हादों जों दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जे जों दिनै बुंनांगोन जे मुलुगावनो दा पृथिबियावनो बेबादि बिसायख'थिनि फिथाइ साननायखौ जोङो साननै नुफेराखैमोन नाथाय जोङो नैबे रुनिखाता शान्तिपुर समबाय समितिनि जे फिथाइ साननाय बे फिथाइ साननाया साननैनि गेजेरावसो जोङो मोननो हादों बेयो बिश्व रेकर्ड जानांगौ होननानै आं सानो आं मिजिं खालामगोन जे जोंनि इउपिपिएल दोलोजों मदद होजानाय जोंहा दिनैहाय जोङो 6 बिजाथिफोरखौ जों देरहासार जाहोनानै जों खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो बे इउपिपिएल दोलोनि जायफोर बिजाथि बे बिजाथि बिथांमोना थाबैनो बिथांमोना गोदान बिअडि दानो थांगासिनो दङ आं आसा खालामगोन जोंनि गोदानै दाजानाय जे बिअडि बे बिअडिनि गेजेरजों जोङो रुनिखाता शान्तिपुर समबाय समितिखौ जोङो फैबाय थानाय समाव जे 2023 मायथाइनिफ्राय 2028 मायथाइसिम जे 5 बोसोरनि थाखाय जोङो गोलाव मोनसे हाबाफारि मावफुंनो जोङो सिगांदों जों मिजिं खालामगोन बे बिअडिनि गेजेरजों जोङो फारफ्रोमबो बिथिंखौनो जोङो खामानि मावनो जोङो सिगांगोन आरो रायजो राजानि मोजांनि थाखायनो जों निश्चय खामानि मावगोन रायजो राजाखौ गारनानै माब्लाबाबो जोङो खामानि मावनो हानाय नङा जों रायजो राजानि इयुनखौ जोङो जौगानायनि थाखाय जों खामानि मावनो जोङो सिगांगोन आं दिनैहाय नोंथांमोननो फारि फारि नामखौ आङो फोसावनो लुबैदों जे जोंनि इउपिपिएल दोलोजों मदद होजानाय जोंहा बिजाथिफोरा दङ जा करानन्द आचार्य बिथाङा देरहासार जानो हादों जा बुजेन बसुमतारी बिथाङाबो देरहासार जानो हादों जा दन्दिराज सेत्री बिथाङाबो देरहासार जानो हादों थारागिरि बिथाङाबो देरहासार जानो हादों चन्द्र बाहादुर सेत्री बिथाङाबो देरहासार जानो हादों सबनाथ शर्मा बिथाङाबो देरहासार जानो हादों पुर्णकान्त दैमारी बिथाङाबो देरहासार जानो हादों चन्द्र बसुमतारी बिथाङा एसटि रिजार्भेशनाव उइदाउट कन्टेस्ट बिथाङा देरहासार जानो हादों आरो जोंहा उइमेन रिजार्भेशन हिसाबै जोंहा सासे देरहासार जानो हादों मलाखि बसुमतारी दा जोंनि इउपिपिएलनि जे बिजाथि बे बिजाथिफ्रा दिनै 9 जन देरहासार जानानै निश्चय बिथांमोनहा थाबैनो जोङो गोदान बिअडि जानो थांगासिनो दङ जोङो दाख्लैनो बिनि थाखाय जोङो जेब्ला जोङो बिसायख'थिनि फोसावदिनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो रायजो राजाफोरनो थामहिनबा जों शेयार हल्डारफोरनो जों मोनसे खोथा होबोदोंमोन जे जोङो गोदान बिअडि दानाय लोगो लोगो बे बिअडिनि खामानिया जाहैगोन जोङो नैबे रुनिखाता शान्तिपुर समबाय समितिखौ मोनसे सोलायनाय परिबर्तन जों खालामनो जोङो सिगांदों बेजों लोगोसे जोंहा जोंनि बे समबाय समितियाव जा हाथिसाराव दासिमाव मोनसेल' डिलार दङ देवस्रियाव मोनसेल' डिलार दङ आरो गुबुन गुबुन माखासे बिसिडिसिनि सिङाव जोंहा मोनफा मोननैल' डिलारफोर दङ दा बिथांमोनखौ जोङो जोंनि बिअडि फैनाय लोगो लोगो जोङो सोखावनायनि थाखाय जोङो खामानि मावगोन बेखिनि बाथ्राखौ जों रायजोफोरनो खोथा होदों आरो बे खोथाफोरखौ जों मावफुंनो सिगांगोन लोगोसेनो जोङो जोंनि बिअडिनि सिङाव जोंहा आबादारि आफाद थायो बे आबादारि आफादखौबो जोङो बिसिडिसि वाइसआव दानानै आबादारि जोंहा मावग्रा बिथांमोननो जोङो बे आबादारिनि गेजेरजों बा आबादारि आफादनि गेजेरजों जोङो बिथांमोननो मोजां मोनसे मदद होनायनि गेजेरजों जों खामानि मावनो थाखाय जोङो सिगांगोन जों बेखिनि बाथ्राफोरखौ रायजोफोरनो खोथा होबोदों आरो बेखिनि खामानिखौ जों मावनो सिगांगोन आङो बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे जोङो मोनसे स्ट्रं बिअडि जानानै फैबाय थानाय समाव बे रुनिखाता शान्तिपुर समबाय समितिखौ दिनै आसामनि गेजेराव नैथि जोङो मोननो हादों आरो जों आसा खालामगोन नैबे गोदान बिअडिनि गेजेरजों जोङो हारि धोरोम जोङो बासिलायाजासे खौसेयैनो जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनि आरो बिपिएफनि जे जायफोर बिजाथि देरहासार जानो हादों बिथांमोनखौ जों ज' लानानै
जोङो फैबाय थानाय समाव गोख्रों मोनसे बिउडिनि गेजेरजों जोंनि नैबे रुनिखाता-शान्तिपुर समाज समितिखौ आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय बायदि जों खामानि मावनो सिगांगोन।